텄어. 시코스도 늘리다 일래. Di tutto bene sei? No. Langgeng mana mai? Beda mulai das namanya. Das na. Sakali itu yung garde mana lagi? Kira. Ini garde lebih ya. Macam kecil lah ni. Apa ya tu? Kat rumah ni kita itu sakit lagi. Terus aja tinggal lagi. Hai. Hari mari sih juga na? Ini mari sih segas. Hai, balu na ya. Gar beli na. Mana? Dia nanti jelang mana mah? Ikhina budgar bena जोङो. Sini tina grab habuman garia. Oरै गारनायजों गोजौ खालामना दोनो ओमफ्राय सिलिप जाबाय थायो ओमफ्राय. Bion bukan? Iya. Hamzang sing. Oi gosow थोरै. Goथौ खोमालै ना? Ini बोरै गलबदो? Ya dong lel ja. Makawin no. खावै गोजा. थौले खोमालै. बै ke बोना दोनदो सं. नै iya. Itu kamu berani ni, itu berani. Oh, sekali. Ay! Ketuku mali ya? Ketuku mali bodoh. Itu dong naya no? Gitu जागोन थ' आरो इयो. Itu dong naya apa? Masa nuhuran di sulah, kelai, siapa? Ini tuh istu, mau pakai ini. Lagai. Sabilai uthino हानो नङा. मा रोजा हाग्रायानो. दहाय बोना गालांनाय गोजालै इयो. सिसिबिनि. ओइ खोनाय गोलदाम फैदों। अ साला इयाव हाबनाय चान्स मोना गैयाबा? हा? बै मुसुआव हाबनाय चान्स मोना गैया। मानो गैया बेलाय हांगा फै। हायो। ओइखौ बोलाय फै। Ikhino बोना नागिरनोसै मोनगोन ना मोना. फै जोङो। लासै थिखोनांगोन अखि। खायले। मोनोलै मानो मोना जानो. मेल्ला ना दं इयाव.
फारफारावसो गोसारनांगौमोन गोगोमब्रा नोंनियावनो नोंनियावनो ना बोग्रा माखा बिदिबा ना फैगोन बेखौबो सोना दोनलाय दालाय मुसिया ओरै गुबुनांगौब्रा सरनानै गाथिया सरखो बे सुयाबालाय उफाल'लै आरो नों बोरै साफा खालाम सुन्दर इदिबो जिगोन दे इदिबो जिगोन आं गारनांबाय बोरो मा गिदिर दा बुरला बुरला फै बुरयाव जिगोन दै जिगोन लानो मुसुलै दा माबासो मा बुरले थांखौ दङो थसै ओइ फैथला आइदि खेबनानै गिरान हरदो बुसारजोब्बाय गलांसिगोनलै इयो सिंगि जाबाव सिंगिना इयो गिदिरानो ना खावाया गिदिर है मोनामोनलै बिनि साम'आ जियाथ' दैयाव लागोनब्रा प्लास्टिक मानो दैयाव लागोन जियालै जिया एसे खस्थ' गोलैलाय बिलाइ जायालाय माबा सुखु जाना दा ओमफ्राय बोरियाव दोनदो देनगाबा आयो साम'खौसो लोदे है मा नथनथ'खौसो गोसोखांबाय खावै ना गोजाबालै ना बाजै हटेलाव फानलांसै आं बाजै हटेलाव ना ओइखो खावै ना गोजाथ' ना गादियावनो दोनलै ना इखो ए गोथौआनोब्रा इयाव नै बोरै हाबदो केन्दासे नों सिखा फिसा खालामनांगौ जोंनाव सिंनिखौ बरदो मोनबाय सिङाव मोनसे इयाव गारथ'खा गारखासै आं गारखादो इयावनो ini Tunggu. Hah? Tunggu. Cikgu mulai. Iyo. Gedung. Beri, nelai. Ini mun. Ini enggak. Nak gedung dah. Ini mah. Ini pokoknya. Oh, ini mun. Mulakon. Ngang, beri kita apa dah? Kita apa abu dah? खेबसेनिफ्राय बोनांलालै जिबु गोजा फैयो फाग्लासो माइकि गेदा तुम्हारे मानसि बुरजा लानानै लोब नारबां खिथासो ना मोनगोन याव गैया बिदि रावबो खेबनैसोआव जागोन न' रावबो फैयाबा मानाखैमोन नै Aduh kemana? Nanti ya sudah barang sudah. Ayo. Halo. Besar.
नुबाय न' जिबु गोजालै फै जाबाय इनो थोगोन दे हिनजावफोरानो गिया हिनजावफोरा गियालै इनिया हिनजावफोरासो बांसिन बिख्लो गोबा माबायदि हिनजावफोर फैयो इयावलाय ना हरलाय फैयो बादावलायनो जिबु ना रोखोमनिलाय बे इलायनो जामना गारहैलायनो आं गिबाय नामा मानै माथाम नुबाय थानायखाय बोरैबा नांखायो नुबाय थाबा बेसेखिनि আছে ओइनो गिदिरथार नाखै इनो जिबुआ ओइ बाव गारना होदो मानै जिबु गोजा मासआथ' बासियो अबे बाव थांखो खारबाय नामा खारबाय बोरैबा गोलाव गोलाव सिनदोंलै ना गोलाव गोलाव सिनदोंलै তল তুলি আছে আৰু কোনে নবৈ কি কৰিব গৈছিল কি আনবে जिबुसो खोमा তালকা কাটা হৈছিল বেছি এই কোন গংसे लाबोलै एरलाना गारनो হয় নেকি जिबुखौ खुसियाखौ बुथारखा खारगोन ओइनो बोरैबा नुखायो जिबुखौ नुयो नामा बोरै खुसिया बुथारखो ना ओइ सारे लिक दी गेसिलाय जाबायलै जौ नांला जिबुखौ जाफैयो टाइम जाबाय नांलालै उन्दुनांगोनलै उन्दुनांगोनलै जिबु मासे बुंमा बिथांखौ बुखारजोब बियो दे फिसाखौ बुथारनो सैतानलै सैतानलै जिबुआ सेलाय ताकायतो ए ताक गदिबला लुगुटेक जामा दिबि गाड़ी केতিয়া नाहे जिबुखौनो खुसिया नाखैयो जिबु नुयो खुसियाखौ बादावग्रा जालायबाय नांलाथ' खेबसे बुगासेयाव माथो मानै फैदों जिबुआ काटा है काटा कावी वाला मछली बहुत छाबे रे नदी में नो बाल्टी फुंबाय मुन्नो इदिनो ओइ बिजाल था इधर कुछिया है कुछिया इधर ही मिलाएं आयु जिबुआ खामनाय खाताय गिदिं खामु साननांगौमोन बेखौनो उलसैलो दिया दिखुनानै साननांगौमोन गोमागोन इखि एरख'नाय उनसै बे साइडआव लांखादोंलै इखि साफोर आता है ये तोता गली है हे अरे नीचे रखो ना हे उसको क्या बोलता है हमको बोलता है हमको ये तो नहीं तो क्या बोलोगे इसको ini baca tangga jung sini ada नीचे siapa kamu sana hey masih susah banget barlongnya Mas bisa mana le dah tangan sih. Nama Nisa sedul ke? Nanti berjalan le.
ये छोटा सांप बड़ा सांप है Hei खारबाय नो Ini gudung dong deh, gudung dong. Oh ini nuakai, engkau mana? हाबबाथाय गैला आरो Oh langan lu dia. मालाय Ini dia. मोननायसो Jibat dia kaman mau deh gaya lin ya. क्यों नहीं वो कर रहे इनि उधर भागेगा तो मिलेगा नहीं गद्दा है ना इधर. जहाँ वो जंगल में नहीं खोज पाएगा गाता है इंदूर का गाता है ना. वो टसल करता ये बस अंदर में घुसेगा तो उसको नहीं मिलेगा और पेपर जाना है हम बा हम kuma kam le. साम गिर खनसि Ini ya kuna ni usio. Sarna mana ni? Yo sama le usio. nasa Isi sedolam tu dia punya. setelah ada di bisa